लोगोफोर नै आरो सिङाव नै बेयो नुवाखै उदै सिङाव थांबा मा जागोन बियो मा खालामो बेबा मा बेमार जायो मथा मथि बे थाइजौनि बुस्थुखौनो लोंजाखाला। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना गिबियाव बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। जिखौ डाबल खननानै लाखाबाय नै लोगोफोर बेयाव आं खामानि मावनो नागिरदों नै मोननै जिनिस लादों आङो जोबजासिम नायदे लोगोफोर आं मा खालामनो नागिरदों दा मोनसेखौ दोनथ'नानै आङो नैबेखौ मावग्रोनो दे लोगोफोर नाय जोबजासे नोंथांमोनहा एसे खेल लादो दे उन्दैफोरखौ जानाय लोंनायाव नै बेखौ आङो जिरनानै लाग्रोबाय नाय लोगोफोर जोबजासिम नाय नै आं बाव लखबनानै बेयावहाय सेबनानै लानि आं मा ओंखारो नायदो आरो फाइनाल रिजाल्टखौ नायदो नेनानै सेबनानै लाग्रोनि आङो जिया जि गोबा गोबा बियो गुदुं दङ एसे गोबाथारहाय डाबल होनानै लाखाबाय आङो होनबाबो एकदम सेबथाबनो बिराद खस्थ' दे माबा लाथा लाथासो गबोबावबाय जिया गोबाखाय नै लाथा लाथासो गबावबाय नै जेसेबां लाथा लाथा गदों एसेबां बे सायावहाय नांनानै थाबोदों दे जि गोसोमखाय नुदों लोगोफोर नै गुफुरबा नुनाय नङामोन आरो आं जेसेबां सेबनानै आखायाव जेसेबां सेबनानै जेसेबां बिदै नांदों बेयाव आखायाव सेस रं नांनानै दंजोबो दे लोगोफोर बे रङा सुबाबो खाराखै नाय लाथा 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 गदोंना दा बेयो गुदुङा जिया गुदुङा गुवार गुवार नालाय ओमफ्राय जेसेबां लाथा गदों एसेबां बे सायाव नांनानै थाबोजोब्बाय नै लोगोफोर आरो सिङाव मा दङ नायबावदो दा सेबथाबजोब्बाय आङो नै बे सेस प्लास्टिक बायदि आरो लोगोफोर नै आरो सिङाव नै बेयो नुवाखै उदै सिङाव थांबा मा जागोन बियो मा खालामो बेबा मा बेमार जायो बिबुफ्राव माफ्राव ना लोगोफोर नायनाय उन्दैफ्रा बेखौनो जायो आयै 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 मा केमिकेल होनानै बानायनाय रं होनानै बानायनाय माजों माजों लगायनानै बानायनाय बे लाथा लाथा गनायानो बेयाव नांनानै थाबोजोब्बाय आरो एसे खेल लादो उन्दैफोरखौ लोगो सिबदोंमोन नै सेबनानै नै बिदि जाजोब्बाय नै सेस सुर नंमारगौ आं एकदम गोसानो सुखुखायाखै आरोना जों अयथासार लोङोमोन नालाय ओमफ्राय दा आंहा गिबाय आरो नायद' प्लास्टिकखा लावलायखायो आरो नै जि लोङोमोन जों आयु अयथासारनो प्लास्टिकसो खाब्रा नैलाय हगारनो नागिरखादां नायद' जों गोसोम मोनस्रा नै बे बयम लोंजोब्बाय जों नै बेमार जा सेयार खालामनो हादों बयबो नै बिदिनो होखायाना बिलाय आं अयथासार लोङोमोन आफा जोङो बयम जोबजोब्बाय नै ओमफ्राय दा बेफोर बबेयाव थांखो जोंनि उदैयाव खि जाखो ना मा जाजोबखो ना बिबुआव सिथाबखो मोनथिला औ इनफेकसन आसथेसो ने नै बे बिदैयाथ' जि मोजां गखायो नै ओमफ्राय जेब्ला सियाव माबाबाय होमबासो थाबथानानै थालांजोब्बाय नै बिलाय बासिया नङालै कम्पानियानो बिदि खालामखादों नै बेखौ दाजा मथा मथि बे थाइजौनि बुस्थुखौनो लोंजाखाला थाइजौ नंखाया नोंनियानो। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ दासान्दि ससियेल मिडियाआव माने बायदिसिना जाग्रा मुवानि सायाव माने भाइरेल जागासिनो दङ। थ' बेखौ ससियेल मिडियाआव आपल'ड होनाय जादोंमोन निहारानि औवारि आब' आरो जिरिना बरगयारि बिथांमोना आरो जायफोरा न'आव उन्दै उन्दै गथ'फोर दङ थ' बेफोरबायदि जाग्रा मुवानिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां मानो होनबा बेफोरबायदि जाग्रा मुवाखौ माने जायोब्ला मानसिनि देहाया बेराम आजार जानो हागौ लोगोसे नोंथांमोना बेफोरबायदि मुवाफोरखौ खम दामावनो मोनो होननानै जाहोनो नाङा आरो जाहोनो गोसोब्लाबो नोंथांमोना माखासे गिदिर गिदिर कम्पानिनि माने ब्रेन्डेड कम्पानिनि माने जुइस लोंहोनो हागोन बा जाहोनो हागोन। थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जायफोरा न'आव उन्दै गथ'फोर दङ बेबायदि जाग्रा मुवा बुस्थुफोरखौ जाहोनांला।